खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे गिख्रंथाव खौरां मख'नो गोनां बाथ्रा दि फिलिपिन्सआव सोमजिदों टाइफुन पं वं जेराव गिख्रंथाव टाइफुना फिलिपाइन्सआव सोमावग्लुंदों मख'नो गोनांनि टाइफुन पं वंआ सा फिलिपिन्सआव फैदोंमोन जेब्ला हादोरा टाइफुन कलमेगीनिफ्राय रैखा खालामगासिनो दंमोन जाय भियेटनामाव सौग्रावनायनि सिगां मंगलबार खालि मिरु हादोरसाफोराव गोबां सौग्रावदोंमोन जेराव दासिम 200निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ खहा जादों। पुं वंआ रबिबारनि मोनायाव सा-सानजा अरोरा हादोरसायाव मोनसे सुपार टाइफुन महरै हायाव सौग्रावदोंमन जेराव घन्टासेयावनो 185 किल'मिटारनिफ्राय लानानै 230 किल'मिटार गोख्रैथिजों बारदोंमोन। बे सुपार टाइफुना 1800 किल'मिटार गुवार ओनसोलाव गोसारदोंमोन जायनि जाहोनाव बारहुंखाया लोरबां जादोंमोन। हरसेनि थाखाय हाजोआरि साहा ओनसोलफोर आरो आबाद फोथारफोराव थांदोंमन आरो जोबनायाव ला इउनियन प्रांनिफ्राय खोलासिन लैथोआव सौहैदोंमोन। सोरखारजों सामलायजानाय खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फिलिपिन्सआव कालमेगी टाइफुनजों थैनायनि अनजिमाया सनिबारखालि सा 204 जाहैदोंमोन जेराव सा 109 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं होनना मिथिहोदों। फिलिपिन्स निउज एजेन्सिया नेशनेल डिजास्टार रिस्क रिडक्शन एन्ड मेनेजमेन्ट काउन्सिल थामहिनबा NDRRMCनि बिबानगिरिफोरखौ मख'नानै फोरमायनाय बायदिब्ला कलमेगीनि जाहोनाव गासै सा 156 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। मख'नो गोनांनि सेबुआ मुंनि ओनसोला बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय ओनसोलमोन जेराव सा 141 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। गुबुन हादोरसाफोराव खम थैनायनि खौरां मोनदों जेरै गोजाम इलुइल गुइमारास बहल आरो लेटेआव सासे सुबुङा थैदोंमन। साउदार्न लेटेआव 2 केपिसआव 3 अगुसान डेल सुरुआव 6 नेग्र' अक्सिडेन्टेलाव 20 आरो दासिमाव 2 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा बारहुंखाजों गोहोम खोख्लैजादों। 2,89,490 सुबुंफोरा गोबां गोहोम खोख्लैदों जेराव गावनि न'फोरखौ गारनानै खारनो गोनां जादों। बे फोजोबस्रांनाया 30 सेप्तेम्बराव सेबुआव 6.9 मेग्निट्युडनि गोहोगोरा बांग्रिं मावनायनि उनावनो जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। सासे लाइमोना धुबुरी सदर पुलिस थानायाव सिगां सार्कल अफिसार महरै खामानि मावबोनाय पार्थप्रतिम बर्मननि हेंथायै अजद दिखांदों एबा एफआइआर थिसनदों। 7 नबेम्बर 2025आव होनाय एफआइआरनि बायदिब्ला गाग्लोबजानाय हिन्जावसाया अजद होदों दि सार्कल अफिसार बर्मनआ बिथांजोजों मोजां सोमोन्दो लाखिदोंमोन आरो गावनि जुलियारि रादायबो होनाय जादोंमोन। हाबा जानाय मावख'गिरिया गावनि बिसि एसिएस अफिसार देबसेना बर्मननिफ्राय आलादा जादोंमोन आरो सिख्लाखौ जुलि लानो खोथा होदोंमोन। बे समाय आरो फोथायनायनि सायाव खोथा खालामनानै बर्मनआ बेजों देहायारि सोमोन्दोबो लाखिदोंमोन। उनाव सिख्लाया हमदांनो हादोंमोन दि बर्मननि समायखिरा लानाया नंखायमोन जायनि जाहोनाव बियो पुलिसनिफ्राय न्याय मोननो थाखाय बे एफआइआरखौ होदोंमोन। एफआइआरनि बायदिब्ला 2025 मायथाइनि 24 आगस्तनिफ्राय बर्मननि बिसि देबसेना बर्मनआ बे सिख्लाखौ हुमखि होबोगासिनो दंमोन। लाइमोन आइजोआ एफआइआरआव मख'दों दि सार्कल अफिसार बर्मनआ बिनि जिउखौ फोजोबस्रांदों। आसामनि जौगानाय आरो गोबां सुबुं सानखो थानाय मोन 6 हारिनो सोरखारा एसटि स्टेटास होनो थांखि लानाया बर' माहारिजों लोगोसे रायजोनि थाखानाय गासै ट्राइबेल हारिफोरनि गेदेरथार खहा लाबोगोन। बेखौनो नोजोर बोनानै दिनै सिसिट'आ थामहिनबा ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम आफादआ गुवाहाटी सनापुराव थानाय मिनि स्टेडियामाव गोदानै एसटि होनो लानाय थांखिनि हेंथायै मोनसे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि लायो। थारैनो आसाम सरकार आरो भारत सरकारा मोन 6 हारिनो एसटिखौ फैबाय थानाय समफोराव होमारगोन नामा? जुदि होयोब्ला मा खहा जागोन? बेखौ लानानैनो दिनै गोबांथार हारिनि एबा गोबांथार ट्राइबेल माहारिफोरनि गेदेमा सुबुंफोरा बाहागो लानानै सुबुंगौमायाव बिबुंथि लाखिदों। मोन 6 जौगाहां हारिनो एसटि मर्यादा होनो नागिरनायनि हेंथायै गुवाहाटी सनापुराव सिसिट'आनि गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारियाव रोजा सुबुंफोरा बाहागो लादों जेराव मोन 6 हारिखौ एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै जावरिखांनायखौ नुनो मोन्दों। आसामनि मोन 26 एसटि हारिनि रायजो राजाफ्रा सान्दुं गोसाखौ नेवसिनानैब्लाबो दिनै लोब रायजो राजाफ्रा थांनानै बाहागो लाहैदों अल आसाम ट्राइबेल संघ, बाहागो लाहैदों अल बड' स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों टाकाम मिसिं परिं केबां,
बाहागो लाहैदों अल राभा स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल टिवा स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम सनवाल कसारी स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम मेस कसारी स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम देउरि स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम हाजं स्टुडेन्ट इउनियन, बाहागो लाहैदों अल आसाम टेंगाल कसारी स्टुडेन्ट इउनियन बाहागो लाहैदों। बेबायदिनो गोबांथार सिसिटुवानि माहारियारि आफादफोरा बाहागो लाहैदों। पुलिस, एसएसबी, सीआरपीएफ आरो भारतारि रौनिया बिफानाव साख्रि लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार गसाइगाव महकुमानि कासियाबारि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिया नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। आसाम पुलिस, एसएसबी, सीआरपीएफ आरो भारतारि रौनिया बिफानाव साख्रि लानो गोसो गुदुं जानाय लाइमोनफोरनि थाखाय बे खौराङा। जाय लाइमोनफ्रा बे एकाडेमियाव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं बिथांमोना 6000-176-9066 नङाब्ला 9685494924 जानबुं नम्बराव कल खालामनानै खौरां लानो हागोन। आसाम फिजिकेल एकाडेमियाव फिजिकेल आरो रिटेन टेस्टजों लोगोसे हौवासा हिन्जावसा आलादा थाग्रा मोजां जानाय लोंनायनिबो सुबिदाखौ खम बेसेनावनो मोननो हागोन होनना फोरमायदों। साबसिडि गोनां मुसुर दालि, सिनि आरो संख्रि राननानै होदों बिटिसिनि इएम देरहासार बसुमतारी आरो एमसिएलए दनेश्वर गयारी बिथांमोना। हादोरारि आदार रैखाथि आयेन 2013नि सिङाव साबसिडि गोनां मुसुर दालि, सिनि आरो संख्रि राननानै होदों बिटिसिनि इएम देरहासार बसुमतारी आरो एमसिएलए दनेश्वर गयारीया। क'क्राझार पुलिस थानानि साखाथियाव थानाय क'क्राझार गाहाय हाथाइसालिनि क'क्राझार टाउन क'अपारेटिभ हलसेलनि नब्लाङाव दिनै फुङाव मावफुङो बे सिबिथायखौ। बे बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि गासै 2,30,279 रेशन कार्ड थानाय नखरफोरनि सा 8,34,991 सुबुंफोरा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन होनना बिटिसिनि इएम देरहासार बसुमतारीया फोरमायदों। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीया गाज्रियै बोथोरनि गोहोम गोग्लैदों। बार गुबुंले जानाया गिख्रंथावनासिन महर लादों, जेराव दिनै फुंबिलियाव गोबां जायगाफोराव एयार क्वालिटी इन्डेक्स थामहिनबा AQI 350 निफ्राय लानानै 400 गेजेराव रेकर्ड थाखोसिम सौहैदों। दिमा हासावआव सोलिबाय थानाय 21 CM काप फुटबलाव दिमाकुसि अर्गें FCआ गेलेगोन। दिमा हासाव गावखुंथायजों खुंजानाय CM काप जोलुर बादायलायनायाव अदालगुरि दिमाकुसिनि अर्गें FCआ दिनै दिमा हासाव इउनाइटेड FCनि हेंथायै गेलेगोन। दिमा हासावनि हाफ्लं दाउलागुफु स्टेडियामाव बे CM काप जोलुर बादायलायनाया दिनै जागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव-गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।